फैदोलाय जाबा अभद्र हातसाला मानि डाइरेक्टर बेलाय सारनो हाया नामा हिर' हिर'इन देखायनो फैदों सालाफ्रा रायलायबाय दं ज' ज' दा एसे गम मोनगोन र' एक्टिं खालामनो हायाबा जर बन्द कर र'रा ओइ सासे फैनाय बै साला बुन्दा 나니야 보이 자루 소나 모장의 나이나니라 모장이 나니 라데 나니면 Cara apa sih teknisnya yang para kepalanya menasi? 마부 잡으나 마바이 지나고 등라이 꽃도 살라로 비술 마도 진보라면 그 푸르그난 피배한 거 스텝 찍으나 그 샤라 슬크는 거 저 슬크는 거 콤레 슬크는 거 하? 소심해고 나니야 보이나 नङा होननाया बिसोरसो मोसागासिनो माथो सोरब्ला थब्ला बुङामानो थोद बे पुलिसनि फिसा साथावथ' बुङाखै रलाय रलाय नायनो मा मा खालामो दायो बिसोरसो 모장이 나니라 모장이 나이데 나니면 소심해 구는 뭐 소심해 까만 나니 나니라 모장이 어이 뭐를 내비도 흑은 살아 नोंसोर मा रायलायबाय दं नानिमोन दा रायलायदे 어이 라이라이비 타나가 모장이 나니라 울보 फैनाय नानिया 너 모장이 나이खादों나 나니 रोंखासिगोन 하시건 나이 조심해 더 멋지게 더 아가 꽃도 비술 마도 진보라면 저 슈팅 가면 그 배양 비실을 심어봐 자야 그 자야 에이 라이트 모장이 알레니 라이트 네네 자자 라이트 자 아이 지폭 네 사르장 नङाबानो खेबफेरखाया आङो 아 केमेरायासो बिदि जागोन नालाय बेयो 아이 지폭 넌 다이렉터인가 안 다이렉터 마코 북는 힌디캠 잠바 힌디캠 만에 힌디 필리모 캐구라 카메라 마비 부르 잠바 플러스 뭐 청나하야 기들기들 카메라라요 앙 힌디 필름 리스트를 좀 갈람거나 이বার 필름코 네 사르खौ मोनोब्ला साबसिन जायोलै सार 마디 사르빌라이 힌디캠 नैलै गिदिर गिदिरा साबसिन जायोब्रा ओइ साराबो माबा इसेबो बुजिया 아 히로 라조시 지네스 아이 라파 해발라나 바이 너가 마스카브르지 스탑 우리 바이 아 리디자 나니면 아무탕
बोरोब्रा केमेरा स्टेनालाय मा केमेरानि स्टेन्ड बुरब स्टेन गैयाबा जायो नामाब्रा बोरै खेबनांगौ जाखो आरो माबोरै खेबनो नों सारोननो हाया नामा हा दे बे आखाया मा जाखो मा स्टेन्ड नांलायगौ देलै जायो बे आखाइखौ मानो लादों नोंलाय बेयाव गाखो ओइ बास ओइ केमेराया रेडि जा नानिया ओरै फैलाय माबोरै एसे गोजौ जानाय नोंलाय ओइ नों फै गोसोम गाननाया नोंसोर सानैजों गोसोथोलायना दे गोसोथोलायना सिनेमासो बियो नों ओरै फै नानि गोसोथोलायनाङा मा नायबाय दं नोंलाय गोजौ फैनाय बिबारखौ हर आसुगुरफोरखौ हानांगौ नानि मा नायबाय दं नोंलाय साला रेडि ओरै फै नानिया ओरै थां मोजाङै गोजौआ सिख्लाफोरजोंल' साला लाइन मारि केमेरा रेडि लाइट मारि दियोल' रेडि एक्सन बरिया